अल इंडिया रेडियो गुवाहाटी रेडियो सेन्टार बर' आयदानि मेथाइ रोजाबगिरि रजिता बर' रामसियारिया 43 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। बिसिनि अबथिरा रुंसारि जानायाव फिसाइ सरेन रामसियारिया लाख'हायै दुखुजों बिसिनि गोथै सोलेरखौ बिलिर बिलिर गाबदों। तामुलपुर जिल्लानि नुथुन हावली गामिनि सरेन रामसियारिनि अनजालि बिसि रजिता बर' रामसियारिया रुंसारि जाबाय। गोबाव समनिफ्रायनो गोब्राबै हार्ट आरो किडनि गाज्रि जानाय बेरामजों जुजिगासिनो दंमोन। फिसाइ सरेन रामसियारिया अनजालि बिसि रजिता बर' रामसियारिनि बेरामखौ फाहामथाय होदोंमोनब्लाबो गोबां नाजासेयावबो थैनायनिफ्राय बासायनानै लाखिनो हायाखिसै। बिथां रजिता बर' रामसियारिया उन्दै समनिफ्रायनो मेथाइ रोजाबबोदोंमोन। 2000 मायथाइयाव अल इंडिया रेडियो गुवाहाटी बर' आयदायाव अडिशन होनानै पास खालामदोंमोन। बेनि उनावनो बिथाङा अल इंडिया रेडियो गुवाहाटी रेडियो सेन्टाराव मेथाइ रोजाबबोदोंमोन। फैयै फैयै बिथाङा हार्ट आरो किडनि गाज्रि जानाय बेरामजों जुजिनानै गावनि न'आवनो जोबथा हां हगारो। किडनी देमदोंमोन ओमफ्राय हार्टनि डक्टरनाव नायदोंमोन। डक्टरनाव नायबाय बहुद सम नायबाय डक्टरनाव। फार्स्टआवनो एडमिट खालामनाय जादों सस्ति मेडिकेलाव। बेनिफ्राय खेबसेयाव हामबाय होनबाय। ओमफ्राय लिस्ट हरबाय जोंखौ। लिस्ट हरबाय ओमफ्राय चेकआपआव मोजाङै थांबाय थाबाय। चेकआपआव मोजाङै थांबाय थाबाथाय आरो उनाव चेकआपनि उनाव आरो मुलि सानसे जानो गेप्स थादोंमोन आरो बे गेप्स थानायावनो बेरामा आरो जाफिनदों। ओमफ्राय जाफिननायाव आरो खेबसे सस्तियाव लांबावबाय डाबल एडमिट जाहैदों। ओमफ्राय बे खेबाव माने सानसेल' लाखिनानै हगारहरदों आरो सस्तिनिफ्राय जेबो बेराम गैला, किडनियाबो मोजां जाबाय, ओमफ्राय आरो हार्टआ एसे हामनो दंबावो होनना बुंदोंमोन आरो। ओमफ्राय जों सानबाय मा बेबायदिबा बिराद इन्टारेस्टआव फैबाय आरो जोङो न'आवनो फाहामसिगोन। जिहेतु डक्टराबो बुंखादों जे न'आव मुलिखौ जाबानो हामगोन होननानै बुंनायलाय जों लाना फैबाय। ओमफ्राय लाना फैनानै आरो माने फिन जाफिनबाय आरो। बेसे गोबाव जाखोमोन बेमार जानाय? 1.5 माससो जाबाय। 1.5 माससोल' जादोंमोन। सिगांनिफ्राय एसे एला दंखाबाय थायोमोन। ओरैनो ट्रिटमेन्ट फिसा खालामबाय थादोंमोन। ओमफ्राय GMCआव लांबाय। GMCआव लांनानै दाख्लै 15 तारिखआव रिलिज होबाय। 15 तारिखआव रिलिज होनानै ओमफ्राय आरो जों फैबाय मैया माबा जानानै 15 तारिख मैया 16 तारिख गोलैबाय। ओमफ्राय मैया एसे जाफिनदों आरो ओंखाम एसे जादों मैया फुङाव। ओमफ्राय थिग बेबायदिनो नाग्रिजुलि बे माबायाव मेडिकेलाव लांदोंमोन आरो सरकारि मेडिकेलाव। माने मासनि सप्तानि बिजि दङमोन नालाय बे सप्तानि बिजिखौ माने GMCनिफ्राय लिरना हरखादों जे सप्तायाव ला होननानै। ओमफ्राय होनाय जाबाय मैया। होनाय जाबाथाय गारियाव बुंबोबाय थादों आं देहाखौ एसेबां थिग मोनाखै होननानै। मानो? आं बुंदों नों ओंखाम जायैनि थाखायनो दुरबल मोनदों, जेबो सिन्था खालामनाङा, न'आव थांना जाहैगोन। ओमफ्राय बेबायदि बुंबाय आरो। बुंनानै न'आव जिथिया मोनहैयो होमब्लाथाय ओंखामबो जाया जेबो जाया, मुलिबो जालिया जाहैबाय। बारा जाबाय। ओमफ्राय बारा जानानै आं आरो फुकन बैनायजों आंजों डाइरेक्ट डिसिसन लाबाय आरो GMCआव डाइरेक्ट लांनो होननानै। आरोबाव माबा नारायना मेडिकेलाव लांनो होननानै डिसिसन लाबाय मैया। ओमफ्राय मैया लांबाथाय ओमफ्राय नारायना मेडिकेलाव माबा सानखो ओमफ्राय लाखिला ओरै जाहैबाय आरो बेयाव जों हानाय नङा, डाइरेक्ट GMCआवनो लांफिन होननानै। बेनिफ्राय बेमारिया बुंबाय आरो आं GMCआव थांला, नांगौबा न'आवनो थैसिगोन आंखौ लांनांला, आं GMCआव थांखाया, मोजां ट्रिटमेन्ट मोनाखै होननानै। ओमफ्राय लाना फैबाय। ओमफ्राय आंबो बुंबाय आं नाग्रिजुलियाव लांला, ओइजों खदालपारायावनो आं न'आव डाइरेक्ट लांखानोसै, गाज्रि मोनना बैनायमोन नोंसोरो होननानै। ओमफ्राय बैनायमोनाबो जेबो सानाखै आरो लांदो होनबालाय ला। ओमफ्राय लाबोबाय। लाबोनानै मैया हराव एसे ओंखाम जादों। जानानै ओमफ्राय हरनि मथा मथि 2टासो जादों।
हरनि 2टासो जाबाथाय दो उन्दुलांबाय आरो 2टासिम बाब्राबदों ओंखाम जानानै गोमानाया दासो गोमादों ओमफ्राय दा मथा मथि खैथा जाखो आं बेमारिजों थाफानायाव आं जेबो उदिस मोनासै आरो टाइमखौ ओमफ्राय दा बेलासियाव बेलासि ओमफ्राय फुंनिफ्राय ओरैनो दंबाय थायो रायलायबाय थायो जोंजोंनो रायलायबाय थायो मोजाङै आं ओंखाम जानो होबाय दसे उनाव जागोन र' बेबायदि बुंबाय आरो ओमफ्राय आं उन्दुनो ओंखारदो होनना बुंबाय गावनो उन्दु होनबालाय हराव मेगन मोदै जानाखाय माने उन्दुनो ओंखारदोबो जानो हानाय होननानै आं उन्दुनो होबाय थाबाय ओमफ्राय ओंखाम ओंख्रि आं संजोब्बाय मोजां फाहामथाय होनो हायासै रांखावरिनि आंखाल ओमफ्राय बेबायदि माबानानै ओंखाम ओंख्रि संनानै आंनो माने संजोब्बाय आरो संजोबना दा बेमारिनो सामसनैल'सो दौनो हादों आरो फोजा सिखारा बिसिनानिफ्राय सामसनै दौदों ओमफ्राय बिनिफ्राय जाखादिया आरो ओमफ्राय मा फिसामोनखौबो ओंखाम जानो होबाय बिसोरबो जायासै आइ जायाबा जोंबो जाया नोंसोर बयबो जाबासो जोंबो जागोन ओरै जाबाय आरो दासिमबो ओंखाम जायाखै बेखिनियानो आरो आंनि आबौ सासे आंगो आबौ जोबोद दुखुनि बाथ्रा दिनै गोबाव बेरामाव गोग्लैनानै रुंसारि जानो गोनां जाबाय आरो बिथाङा बर' हारिमुनि सासे मेथाइ रोजाबगिरिमोन 2000 सनाव रेडिअ बेवहाय अडिसन होनानै पास खालामदों बेनिफ्राय गोबां मेथाइबो होदोंमोन आरो बिनि उनाव बिदिनो हाबा जाबाय हाबा जानायनि उनाव थाबाय बिनि उनाव माखासे बिदिनो फिसा फिनला बेरामाव गोलैबाय थादोंमोन मानसिया दा बिदिनो नायबाय थानाय जादों नाथाय उनावहाय फैयै फैयै सिङाव जि माने बिराद गिदिर बेबायदि जानानै दङ जोंबो मोनथियामोन जेब्ला जोङो थांनाय मास मोनथाम मोनब्रैसो सिगाङाव जोङो मोजां ट्रिटमेन्टनि थाखाय जोङो मेडिकेलाव लांनानै गासै अल बडि टेस्ट खालामनानै जोङो नायबाय अब्ला किडनिनि फेलनि मोनसे रिपर्ट बेवहाय ओंखारबाय बेनि उनाव माने लिभाराबो बेनिफ्राय हार्टनि बे मोनथाम ओंखारदों दा बिनि उनाव थेवब्लाबो जोङो जेसे हायो नाजाबाय थादों जोबोद माने खस्थ'नि गेजेरजों रांखान्थिनि हालोदाबो मोजां नङा न'खरनि हालोदाबो मोजां नंखाया दा बे हिसाबै जोङो जोबोद खस्थ'नि गेजेरजों बेखौ फाहामनो थाखाय नाजाबाय थादों नाथाय जोङो बेखौ लाखिनो हायाखिसै दा बेयो जोंनि थाखाय गेदेर मोनसे सुख'हायै जोंनि दुखु थालांबाय फ्राय माने बारा नङा 43-44सो बैसो बिदि जादों बिनि बैसोआ आरो बे खम बैसोआव बियो माने जिउ गोमानो गोनां जाबाय बिथांनि रोजाबलांनाय मेथाइफोरखौ फोरमायनो हागोन नामा नोंथां मेथाइआ आं बिदि गोसोआव गैया माखासे मेथाइ दङ इउटिउबफोराव बर'नोबा मोनगोन दाखालि जोंनि फंबाय सासे मोनसे माने वाट्सएप ग्रुपाव शेयार खालामदोंमोन आरो बिनि जि मेथाइ रोजाबनाय लास्ट समाव आं बिनि मेथाइ खोनासंनानै जोबोद गाबदों आरो बिनि जि मेथाइ आंनि फंबाया शेयार खालामदों सासे आमाइनि फिसाला बियो सबसे बिनि दुखुनांथाव मेथाइखौ फोजावदों बियो आं हारसिंनो न' सिङाव जोबोद गोबाव गाबखोमादों बिनि बे मेथाइखौ शेयार खालामनायनि उनाव बेखौ आं बिनि बेराम जाना थाबाय थानाय समाव आं खोनासंनो गोसो गैयामोन नाथाय खाफालानो बेनो खोमा बिदिजों बिनि जोबथा माने सबसे दुखुनांथावसिन मेथाइ बेखौसो आं खोनासंनो मोनदों गुबुन मेथाइफोरखौ आं खोनासंनो होननानै नागिरदोंमोन नाथाय मोनाखिसै आंबो सानसे माने मेंनायजों नागिरथ'ला होनना थानानै बिदि खोनासंनाय जायाखिसै दा बिदिजों दिनै सासे रेडिअ महरगिरिमोन जोङो जोबोद गोसोआव आसा दंमोन जोंनिया असे बिब' हिसाबै इयुनाव बियो माबा मोनसे बे लेभेलजों हयथ' गिदिरथार मानसि जानो हायाबाबो बर' हारिनि गेजेराव सासे माबा मोनसे जाहैनो हागोन खोमा बेबायदि मिजिंआ जोंनियाव दङमोन आरो नाथाय बियो दिनै आस' खान्थि जाबाय